बे समाव मोनसे गोनां रादाब रायजोनि रोजा रोजा लाइमोनफोरनि थाखाय बे गोनां रादाबा जाय लाइमोनफोरा फालांगि खालामनो गोसो नैबे रादाबा बिथांमोननि थाखाय नंगौ रायजोनि रोजा रोजा लाइमोनफोरा साफायाव 1 लाख रां मोननो थांगासिनो दङ 75,000 लाइमोनफोरनो 1 लाख रां होनो थांगासिनो दङ आसाम सरकारा जाय लाइमोनफोरा चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब फैगौ सेप्तेम्बर दानाव 1 लाख रां होनो थांगासिनो चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि एप्लाइ खालामनाय लाइमोनफोरनो चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि थाखाय जाय लाइमोनफोरा एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनखौ इन्टारभिउ लानाया सोलिगासिनो दङ फैगौ 30 मेनि गेजेराव बे इन्टारभिउखौ फोजोबनाय जासिगोन आरो जाय लाइमोनफोरा इन्टारभिउ होदों बिथांमोननो 1 लाख रां होनो साखाफारा रायजो सरकारा बेनिखायनो जाय लाइमोनफोरा एप्लाइ खालामदोंमोन इन्टारभिउखौ होदो बिनि उनाव सरकारा होनाय 1 लाख रांनि अनसुंथाइनि खाबुखौ लादो मख'नो गोनांदि दासिमाव चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि गेजेरजों रायजोनि 25,000 लाइमोनफोरनो 1 लाख रां होनाय जाबाय आरो फैगौ आगस्ट दानाव जाय लाइमोनफोरा चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि मोननाय रांजों फालांगियाव जौगादों बिसोरनो सेप्तेम्बर दानाव 1 लाख रां होबावनाय जागोन बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिनानै होदों गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिबावदों दि सेप्तेम्बर दानाव 1 लाख रां होखांनायनि उनाव आरोबाव 75,000 लाइमोनफोरनो 1 लाख रां होनाय जागोन जायफोरा गोदानै चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि थाखाय एप्लाइ खालामदों आरो बिनि इन्टारभिउखौ होगोन बिसोरनो 1 लाख रांखौ होगोन बेबादिनो 1 लाख रांखौ मोनखांनायनि उनाव जाय लाइमोनफोरा मोजां फालांगि खालामगोन बिसोरनो आरोबाव 1 लाख रां होगोन होननानै बुंथिबावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे समाव मोनसे गोनां रादाब रायजोनि रोजा रोजा लाइमोनफोरनि थाखाय बे गोनां रादाबा जाय लाइमोनफोरा फालांगि खालामनो गोसो नैबे रादाबा बिथांमोननि थाखाय नंगौ रायजोनि रोजा रोजा लाइमोनफोरा साफायाव 1 लाख रां मोननो थांगासिनो दङ 75,000 लाइमोनफोरनो 1 लाख रां होनो थांगासिनो दङ आसाम सरकारा जाय लाइमोनफोरा चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय गोजोनथाव रादाब फैगौ सेप्तेम्बर दानाव 1 लाख रां होनो थांगासिनो चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि एप्लाइ खालामनाय लाइमोनफोरनो चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि थाखाय जाय लाइमोनफोरा एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोनखौ इन्टारभिउ लानाया सोलिगासिनो दङ फैगौ 30 मेनि गेजेराव बे इन्टारभिउखौ फोजोबनाय जासिगोन आरो जाय लाइमोनफोरा इन्टारभिउ होदों बिथांमोननो 1 लाख रां होनो साखाफारा रायजो सरकारा बेनिखायनो जाय लाइमोनफोरा एप्लाइ खालामदोंमोन इन्टारभिउखौ होदो बिनि उनाव सरकारा होनाय 1 लाख रांनि अनसुंथाइनि खाबुखौ लादो मख'नो गोनांदि दासिमाव चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि गेजेरजों रायजोनि 25,000 लाइमोनफोरनो 1 लाख रां होनाय जाबाय आरो फैगौ आगस्ट दानाव जाय लाइमोनफोरा चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि मोननाय रांजों फालांगियाव जौगादों बिसोरनो सेप्तेम्बर दानाव 1 लाख रां होबावनाय जागोन बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिनानै होदों गिबि मन्थ्रि बिथाङा बुंथिबावदों दि सेप्तेम्बर दानाव 1 लाख रां होखांनायनि उनाव आरोबाव 75,000 लाइमोनफोरनो 1 लाख रां होनाय जागोन जायफोरा गोदानै चीफ मिनिस्टार्स आत्मनिर्भर असम अभियाननि थाखाय एप्लाइ खालामदों आरो बिनि इन्टारभिउखौ होगोन बिसोरनो 1 लाख रांखौ होगोन बेबादिनो 1 लाख रांखौ मोनखांनायनि उनाव जाय लाइमोनफोरा मोजां फालांगि खालामगोन बिसोरनो आरोबाव 1 लाख रां होगोन होननानै बुंथिबावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।